दिनैहाय बेयाव नुजाफैनो हाबाय गुबुन गुबुन मण्डलिफोरनिफ्राय बिदिनो फोथायग्राफोर आं बयखौबो बरायदों आरो बेजों लोगोसे बे CYDP-आवहाय सोलोंनो थाखाय फैनाय जेसेबांनाखि जोंनि फंबाय बिनानावफोर उन्दै उन्दै गथ'फोर आं थांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आङो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव आं जासिनाय जाबाय। इसोरा नोंथांमोन बयजोंबो लोगो लोगो थानानै जोबनो गैयै आशीर्बाद होथों। दानो बे समाव जोङो दसे सम जों इसोरनि बाथ्रा नायनि आंनियावहाय दा 15 मिनिट दंबावो। बे 15 मिनिट गेजेरावनो जोङो माखासे जोङो इसोरनि बाथ्राफोरखौ नायनि। आङो मोनसे आसरफोर आं फरायग्रोनि बेवहाय जोङो मेन आयदा जों देग्लायनि बे मेन आयदानि जेनाखि बाइबेल भार्स जों बेखौ जोङो नायनि। जोङो लुकासनि 2 अध्याय मान'फनावहाय जों नायनि। लुकास 2:52 सारि बेवहाय जोङो नायनि। ओरैबायदि होनदों आरो जिसुआ जरगोरा आरो आखल गोनां जालांबाय आरो इसोर आरो मानसिफोरनिफ्राय बियो हामजाजानायखौ मोनदों। जों बेवहाय जों मोननो हादों माने जिसु ख्रिस्ट'आ बियो इसोरनिफ्राय आरो मानसिफोरनिफ्राय अनजानायखौ मोनदों होननानैहाय इसोरनि बाथ्रा जोंनो खोन्थायो। बेयाव फैनाय गासैबो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोर जेसेबांनाखि फैबाय बिथांमोनाबो नोंसोरबो दे नोंसोरनि बिमा बिफाफोरजों गिदिरफोरजों फोरोंगिरिफोरजों आरो इसोरजों नोंथांमोनाबो अनजानानै बेबायदिनो उनावहाय साफा साफा मोजां दैदेनगिरिफोर नोंसोरबो जानांगौ। जों गुसुङै आर'ज खालामो दे प्रार्थना खालामो। गोजौसिनाव थानाय बोलोगोरासिन अनसुला इसोर आफा दानि जोंखौ हाजासे हामबायनो प्रभु नोंनि अननाया जोबनो गैया आफा। प्रभु नों महान इसोर नोङो सैथो इसोर आफा। दानि बे समाव जोङो नोंनि बाथ्राफोरखौ जों रायलायगोन आफा। बेयाव गोबां नोंनि उन्दै उन्दै गथ'फोर देरफुनाय जोहोलाव सिख्लाफोर जेसेबांनाखि दं आफा साफ्रोमबोनि जिउआव नों गथायदों आफा। अनसुला इसोर प्रभु बे प्रग्रामनि गेजेरजों बे CYDP-नि प्रग्रामनि गेजेरजों गोबां सोलोंनांगौफोरखौ जों सोलोंलांनानै उनाव बयबो साफा साफा मोजां दैदेनगिरिफोर जों जाहैनो हायो। आफानो सहाय खालामदो प्रभु जिसु। हामबायसै आफा दे गासै आर'जखौ फोथायनानै जोंनि सासेल' बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नाव बिबाय आमेन। जोङो बेवहाय नुदों जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ बियो उन्दै समनिफ्रायनो मोजां सासे बेक्तिमोन मोजां सासे बेक्तिमोन। बेनि थाखायनो जिसु ख्रिस्ट'आ बियो इसोरनिफ्राय आरो बेबायदिनो मानसिफोरनिफ्राय गोबां अननायखौ मोननो हादोंमोन। जोङो दिनै नायगोन जाहैबाय सायख'जानाय दैदेनगिरिफोरनि सोमोन्दै जोङो रायलायगोन। नोंसोरबो सायख'जागोन सानसे समाव दे नोंसोरबो बयबो सायख'जागोन। बोथोरा गरम ओरै खोनासं दे रानिमोन दे बाबुमोन दे ओरै खोनासं बांद्राय बिराद बिजिसोरो आखान गरम जासिनोसैने नोंसोर बिराद दलर थाङा आखान नोंसोर गासिबो गरम जागोन। ओरै खोनासं दे दलर थानानै जोङो बेवहाय नायोब्ला जों नुयो जाहैबाय नै गोसोखांसारि जों बेवहाय जों नायोब्ला जों नुयो ओरैहाय आङो बेखौ फरायग्रोनि दे बेवहाय नुयो जाहैबाय नै नोंसोरबो आंनि उनाव बुंफा दे बोसोन बिजाब 12:20 सारि बोसोन बिजाब 16 सारि 16:20 सारि जेखौ नोङो सोलोंबाय गोसो होनानै नोङो बेखौ बिजिरनानै नायदो नोङो देरहागोन फोरबुखौ फोथाय नोंहा गोजोननाय जागोन। जेखौ नोंसोरो सोलोंबायनो बेखौहाय मा होनो बिजिरनानै नायदो होनना बुंदों दे बिजिरनानै नायदो आरो होनदों बिजिरनानै नायदो नोङो देरहागोन फोरबुखौ फोथाय अब्ला मा जागोननो फोरबुखौ फोथायब्ला मा जागोननो गोजोननाय जागोन दे गोसोआव ला। जेब्ला जोङो फोरबुखौ फोथायगोन अब्ला गोजोननाय जागोन। जोङो बेवहाय बेखौ जों मिथिनो मोनो। जोङो बेवहाय दहाय माखासे जों सल'फोरखौ नायदोंमोन जोङो बेवहाय सानै बेक्तिनि नामा सोर सोरमोनलाय आइया ओमफ्राय मामोनलाय दख'
आयान आरो दख' बेयाव सानै बिथिंखौ जों नायोब्ला जों नुयो जाहैबाय बेवहाय बिसोरो सानैबो मोजां दैदेनगिरि जानो थाखायहाय बिसोर गोसो होदों फोरोंगिरिनि खोथाफोरखौ मानिदों फोरोंगिरिफोरनि खोथाखौ मानिदों आरो बेजों लोगोसे बिसोरो मा जादों खोथाखौ मानिनानै बिसोरखौ दैदेनगिरि हिसाबैहाय फसंनो थाखाय बिसोरनो लामा दिन्थिदों जों बेवहाय नुदों जाहैबाय जों दहाय नायदोंमोन बे आयाना दख'खौ लोगो मोननानै बिसोरो बेबायदिनो क्लासाव बिसोर थांबाय जेब्ला क्लासाव थाङो अब्ला बिसोरो मा जादों बिसोरनि लोगोफ्रा एखेबारे दुस्थु खामानि मावदों ना फोरोंग्राफोरनि बोसोनखौ मानियाखै बिसोरो क्लासनि समावनो गेलेदों ना क्रिकेट गेलेदों माबा माबि खालामदों बेफोरबायदि खालामनायखौ जों नुदों आरो दा बे आयान आरो दख' बिसोरो बे खामानिखौ मावासै बिसोरो एखेबारे दलद थाबाय जोंनि फोरोंगिरिफ्रा बेबायदि खामानि मावनो थोनाखै जोंखौहाय दुस्थु खामानि मावनो थोनाखै होननानै बिसोरो सानैजों बिसोरो दलद थादों आरो दा मा जाबायनो बिसोरनि जेनाखि सासे बिनानाव प्रिसाया सोंदों बे बिदा आयानावहाय सोंदों दहाय नोंसिनि क्लासा माबायदि जाया होननानै अब्ला आयाना बियो गावनि बिनानावनो खोन्थादों जाहैबाय प्रिसानोहाय जोंनि क्लासा बिराद मोजांमोन दहायदि नोंसोर क्लास लाबाय बे क्लासा माबायदिमोन मोजां ना गाज्रि ना नोंसोरनि मास्टारफ्रा नोंसोरखौ बुदों नामा बुवाखै ने बुवाखै नोंसोरनि क्लासा बिराद मोजां जादों दहाय ने बिराद मोजां बेबायदिनो बिसोरनि क्लासाबो बे आयान आरो दख' बिसोरनि क्लासा बिराद मोजां जादों एक्सेलेन्ट क्लास आरो बेबायदिनो दानि मा जाबाय मास्टारफ्रा फोरोंगिरिफ्रा बिसोरनि मोजां आखलखौ नुनानै आयानाखौहाय मा खालामबाय मोनसे प्रग्रामावहाय बेखौ लिडार फसंबाय दे लिडार जेब्ला बे फोरोंगिरिफ्रा नोंखौ लिडार फसंबाय होननानै जेब्ला बिनानावा खोन्थायो होमब्ला आयाना बियो गोसोआवहाय ओरैबायदि गिखांनाय मोनदों माबोरै गिखांनाय मोनदों सासे लिडार जानोब्लाथ' मोजां दैदेनगिरि जानो नांगौ गोबां खोथा बुजिनो नांगौ मिथिनो नांगौ होननानैहाय बे आयाना बुंदों आरो बेबायदिनो जोङो साफा साफा दैदेनगिरि जानोब्ला जोङो मोजां जोङो बाथ्राफोरखौ जों मिथिनांगोन बुजिनांगोन होमब्लासो मा जोङो आखा फाखा सासे दैदेनगिरि जानो हागोन ने दैदेनगिरि जानो हागोन बेवहाय जों बेखौ मोननो हायो बेनि थाखायनो इसोरानो जोंनि गासैबो रोंगौथिखौ होगोन मोजां गियानफोरखौ होगोन जोङो बेवहाय नुयो जाहैबाय जोङो मोनसे बुंनायोब्ला जों नुयो सामुएलनि गांसेनि सामुएल 9 बालाब 2 सारिनिफ्राय लानानै जोङो 10 बालाब 1निफ्राय 9 सारियाव जों नायोब्ला जोंबो नुयो जाहैबाय बेवहाय सामुएलनि जिनाखि जों दहाय नायदोंमोन सामुएला सासे नाबिमोन दे बिराद गिदिर नाबि इसोरखौ गिग्रा बोसोन मानिग्रा बे सासे नाबिमोन किन्तु जेब्ला सामुएला बोराय जाबाय बिनि फिसाज्लाफ्रा गोबाङै दंमोन किन्तु बिनि फिसाज्लाफ्रा ओरैबायदि दुष्टमोन दे ओरै खोनासं सामुएलनि फिसाज्लाफ्रा बिराद दुष्टमोन बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा थांनानै सामुएलनाव होनहैबाय बे सामुएला दैदेनगिरिमोन नालाय बिनि उनाव बिनि फिसाज्लाफ्राबो दैदेनगिरि जादोंमोन बे समाव सामुएलाव थांनानै रायजोफ्रा होननायदों जोंनो सासे राजा नांगौ होननानैहाय राजा नांगौ होननानै दानि उनावहाय मा जाबाय नोंनि फिसाज्लाफ्राथ' जोंखौ मोजां दैदेननो रोङाखिसै नोंनि फिसाज्लाफ्रा दुष्ट गोजा नोंनि फिसाज्लाफ्रा घुस लायो मोजां नङा बिनि थाखायनो जोंनो राजा नांगौ होननानै इजराइलफ्रा सामुएलाव थांनानैहाय बेबायदिनो सामुएलनावहाय खावलायहैयासै अब्ला सामुएला इसोरनियावहाय आर'ज खालामबाय खोन्थाबाय नै जोंनि रायजोफ्रा इजराइलनि रायजोफ्रा राजा नांगौसो होननानै बुंबाय अब्ला सामुएलखौ इसोरा होनदोंमोन बिसोरो नोंखौ नागाराखै बिसोरो नोंखौ नेवसियाखै आंखौसो नेवसिदों आंदि सासे बिसोरनि राजा आंदि बिसोरनि सासे दैदेनगिरि अब्लाबो बिसोरो दिनै आंखौ सिनायाखिसै होननानैहाय बेबायदिनो सामुएलखौहाय इसोरा बुंदों बे समावहाय सामुएलखौ होनदों इसोरा नोङो बिसोरनि बुंनाय बायदिनो खोनासंदो नोङो बिसोरनो सासे राजा नागिरनानै होदो होननानैहाय बेबायदिनो सामुएलखौ इसोरा बुंबाय दाने मा जाबाय जोंबो नायोब्ला जों नुयो जाहैबाय मानसिफ्रा माने सिन्था खालामाखै राजाफोरनि आखुआ माबायदि जायो मोजां राजाब्ला मोजां किन्तु गाज्रि राजाब्ला गाज्रि राजाफोरला गोबां मानसिफोरखौहाय सिथारगोन नासयगोन
बिसिनि धोन सम्पतिखौहाय सिख'नानै लांगोन बिसिनि फिसाफोरखौ हालेवहोहैगोन खामानि मावहोहैगोन बिसिनि